नै आब'ना न'आ होसिनजोब्बाय मारै ओंखारनो हानो नोंलाय हराव आयै आयै गिलु फालु बे दालाया माबाजोब नालाय जिजोबदों बारान्दाया नै औ नै जिजोबदों दे थांफैयाबो अयथासार गैला नै दंफां मुराफ्रा सिङावनो हेल' लोगोफोर आङो दा बै क्वार्टार मोनसेयाव थांनि फरेस्ट डिपुआव सासे आब'नि न'आ बायबायनो बिफां गुरुबनानै माबा मा होनो अखा बिराद गोबावसैना अखा हानानै गोबावसै नालाय बिफाङा गुरुबनानै न'आव बायदों ओमफ्राय खुनुरुखुमसो मानसिया ओंखारदोंनो थ' बिदिब्ला नायनोसै माबायदि नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांफाबाय थादो मोननोसै थांगासिनो मोननोसै नै सरकआ ओरै मोननोसै नै क्वार्टार मोनसिगोन आब'नि बिफां बायदों होनना नायनोसै माबायदि बायदों हराव ओंखारख'नो हायाखैनो दालायखौ बोखारजोबनानैसो ओंखारनांदोंनो गिलु फालुनो रावबो गैया मा गैयानो नायनोसै दसे माबायदि बिफां अखा जुब जुब हानायजोंनो माबायदि रुइगानानै न'फ्राव बायसिनबाय मानसिया माबा जायोबाथ' जारलायानो जासिगौमोन दे कारेन्ट सर्ट खाबोरे बाबु आयै नै आब'ना न'आ होसिनजोब्बाय मारै ओंखारनो हानो नोंलाय हराव आयै आयै गिलु फालु बे दालाया माबाजोब नालाय बिराद गिदिर बिफाङा माथो आयौ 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 न'खौ सिफायनानै जेनेबा न'खौबो खांनानै हाखर जावनाय बायदि जाबायना आयु गिलु फालुनो गस खाटा माना एसे बे आब'नि क्वार्टारमोन बियो आब'आ फरेस्टआव मावो नालाय दा नै बिफाङानो बायफुजोब्बाय न'आव ओमफ्राय खुनुरुखुमसो ओंखारनो हादों ओमफ्राय सिङावबो आयै आयै ओमफ्राय सिङाव सिङावथ' जेबो जायाखैनो बे सिङाव दालाय बायबाय ए माबा थिङा जिबाय सेननानै थिङानो थब्लंखांबाय आयु मोना गुनायावनो एथ' गिदिर दालाय जा गिदिरखा बिफाङाबो माथो बे कृष्णसुराया माबाखायो बुरि बायदिसो नैबेयो जुदि ओइथि थांबावनायमोनबा औ एसे बावबानो थांगौमोन नोंनाव ओरै बाग्रिबोनायखायसो इसोरासो बासायबायना इसोर सान्दुं लानायफोरजों औ दा मारै ओंखारबावनो नोंलाय मारै हाबबावनो आब'आ आंथ' दा सुबिदानावसो दंहैयो दा दख'नाल' लाना थांसै दा बोरै ओंखारनो नोंलाय बोरै हाबनो बिदिनो बारस'नानै हाबबाय आयु गिलु फालुनो बिफांफोरखौ ओंखायनो न' खाथियाव दोनजायाहाय गिलु फालुनो मा ओंखामा जाबाय नों आब' सोरनाव ए औ बबे औ सारअन्थाइ गावदों सारअन्थाइ गावनानै एसे बिलाइआ रानबायथ' आंहा माबाया खर'आ जिंजित जालायलायनाय ओंखायनो दै दांनाङा ओमफ्राय दा मा जानांगौ जाखो दा माला दानफैग्रा फैगोन बोरै दंफां लाबोदोंमोन माथो हनै मेसिना दखानाव गाज्रि जादोंनो मैदेर फैगोन ना मा मैदेर फैगोन एसेसो बुंदों माथो मा फैनो मैदेरासो बोखानांसिगोन अबेहाय मैदेर मोननांगौ अबेनिफ्राय ए होनबालाय কি কৰিছে বাবু পাইপটো লিক আছে পানী খাওয়া পানী লাগিব না নহলে এ ক'ত আছে মেচিনটো এ পেলালে হয় না সেইটো জিয়া গছটো চকুত নপৰে আৰু দিগদাৰ বেখিনিয়া যদি পানী সোমাইছে বাবু ঘৰত পানী সোমা নাই ए औ मानलुगाखौनोथ' लेथ्रा पेथ्रानो आरो बैबो बायहांहां नै ए बेबो नोंनाव गोलैगोन सेस हायथ' खाथि बेलाय खरि খাওয়া লাগব खरि ভালো ঠান্ডা সিজনত दा मारै এতিয়া খোৱা নাযাব নেকি
পুরা ধোৱা নাই বোলে ইমান পানী নালাগে পিছত খাম পিছত पानी ना जारलाहाय ओमफ्राय दा मारै हाबजानांगौ मारै ओंखारजानांगौ बेखौथ' दालाय दांग्रा हाजिरा मानसि नांगौमोन होदोंमोन दानिसो नै बे सोर माबाबायना मेसिना हानजा हाजोआवसो थांफिनखो नामाखो दा ओमफ्राय मारै दा दाननांगौ जाखो रुइगाजोब्बाय बे रुइबाय नालाय गुबाय बिफाङा ओमफ्राय सानफ्राव बेजों थाबायबा मा जागौमोन दे ओमफ्राय दा खुमसालि होसिनजोब्बाय सिङाव हाबजोब्बाय दंफाङाबो गिदिर गिदिरानो गुरै बायदिसो ना ओंखायनो गिनांगौ मा खालामनांगौ दा ओमफ्राय जाखांबाय नों ओंखाम आब' बैखौ दराखौ मारै नांगौमोन मानसि हाबा आं गिबायसो कारेन्ट खुरेन्ट मारै हाबजानाय मोनाव हर गेजेराव हारसिं हालानो मा जागौमोन दे हा असो दोनहैदों आयै दै गाज्रिसो बे आब' दै गाज्रिसो नै बोरा जुथा गिदिरा लादों नालाय बे दालायखौथ' बैल'सो खानजोबथासो बे दालायखौ बन जानो लांफैनांसिगोन आयु जिजोबदों बारान्दाया नै नै जिजोबदों दे थाम्फैयाबो अयथासार गैला नै दंफां मुराफ्रा सिङावनो दैया रानबाय थांबाय स्कुलफ्राव उन्दैफ्रा गनोसै ओमफ्राय बेवाइला दुथियाव हारसिंसो आयु दै हाबजोबदों नै बिसोरनाबो सारखांबाय ओमफ्राय मा खालामबावनो दे ना रानाखै माबा दैखौ सारखांबाय सारखांबाबो नै फुट गेजेरजों ओंखारो माथो आयु बोरै जिरायबावनांगौ बोरै थाबावनांगौ नै रायजोफोर जारलासो जाखांबाय मा खालामबावो न' सिङाव नुहराखैहाय सिङाव हाबनाय ओरै जानांगौ दे बिजों एफाग्राब न'आ रानबायमोन न'आव हाबाखैना ओमफ्राय ओंखाम संग्रायाव खेबैदो दै हाबदों ओंखाम संग्रायावबो हाबनाय ओमफ्राय गाजाया गाजायो रानबाय एसे आयु बेफोर माने दैबा होमबा ओंख्रि गोथाव संबावदोंसो आङो दै बानायावनो मा संदों खुमब्रा अमा बेदर जालांजासिगोनदां आयै दै जोबथारहाय बिनानावा मा ओंख्रि संदोंथाय गैया खुमब्रायाबो गोरलैसो खेरेफाफा जाजानो गिनाय खेरेफाफा जोंखौ गैलाहाय मावजिया ओमफ्राय माबायाव दोनाखै जारलाहाय बायहेरायावनो बेरायनो मोनला ओंखारबाथ' जोंनाबो जेवजेवनि फिसाफ्रा नै जेवजेव फिसाफ्रा मा नाम होनदों ABCD ए मा नों होननायानो ABCD माब्रै मावजिया मावजि नामानो बिसोरना ABCD नो माब्रैखाय ओमफ्राय बिमानि नामा जेवजेव बराबो एवो साहा एसे फुदुङो बिदिनो अखा हानायखाय एसे खामहांबाय हनै एसे खामहोदों आं बायद' खामनायासो गोथाव ना खामनाया मोजां मोनो माथो
खालामबावदों अखाया दै हाबाखै नोंसा हाबदों लामायाव हाबजोबथारदों सिथ्लायावल' न'आव हाबासै न'आव हाबाखिसै एसेबानो हाबबायमोन आरो हाबजोबखादों बयनाबो बेखौ फानदों बेलाय बेसेबां थाइसेयाव थाइसेयाव फानदोंहां 30 थाखा फानदोंमोन थाइसेयाव 30 थाखा औ 60 थाखा जरा होबाय आरो 60 थाखा जरा र' माबा लांसै जायोना माइजाद' जादो जारला टेस्ट खालामदो बाल टेस्ट खालामनो बहालाय मारै दं फिसालाय अखानानो ओंखारनो मोनाखै खम'जों गाज्रिसो दैयानो हामसैमोन जोंना होमबा न'आव हाबासै न'आव हाबासो सिथ्लायाव हाबजोबदों जारलाहाय मानसिफोरनो हाबाबो जारला हायाबाबो जारला औ माथो होनबावनो 20 थाखा क'क्राझार टाउना माबा जाबाय दै रानजोब्बाय दै रानजोब्बाय नै बिफां न'आ गिदिरथार बोरमायाबो एसे दंबाय बोरमा बेदरा बोरमा बेदरा एसेल'सै नै जालानो सिख्लाया जादो बाल जानाय नायदो टेस्टिं खालामनायदो